धेमाजि जिल्ला सिमेन्ट सापरि एसबि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 31थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिनो लाहार फाहार खालामगासिनो दं। धेमाजि जिल्ला सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि एसबि बर' गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंजानो गोनां 31थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोनि थाखाय लाहार फाहार खालामनाय हाबाया 90% आवगायबाय। बेबादिनो ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ खुंफुंजानो गोनां 31थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो फालिनाय हाबाफारियाव लैहोर लैहोरै फैनानै बाहागो लाफैना मदद होफैनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों सानजारि नोगोर बैसागु बिदाय फोरबो खुंफुं आफादनि मावफुं आफादगिरि फैलाव मोसाहारि बिथाङा। खुंनो लानाय 31थि बैसागु फोरबो जोङो गाबोननिफ्राय जि हाबाफारि लादों बे हाबाफारिनि खामानिया 90 जौखोन्दो जाफुंनानै थांबाय। जोङो सिगां बोसोराव जेरैबायदि गाजा गोमजायै खुंदोंमोन बिनिख्रुइ साबसिन जोङो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों। मोनफ्रोमबो आफादा जोंनि बे ओनसोलाव थानाय माहारियारि आफाद धोरोम आफाद गासिबो जोंखौ सहाय होदों। लोगोसे गामिनि मोनफ्रोमबो गामियाव थानाय रायजोफ्रा जोंखौ सहाय होदों। बेजों लोगोसे जोङो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय मोसाखावरि आरो गेलेनाय दुरुं बोनाय हाबाफारि लादों। बेखौ बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायदों आरो बिथांमोना मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बाहागो लागोनखौ जोंनो फोरमायहरदों। दा जोङो जोंनि हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांनायखौ मिजिंथिदों आरो बोथोराबो जोंखौ अनदों। फारसेथिं जोबोद मोजां बोथोर, बेनिखायनो जोंनि बे हाबाफारि लानायाव हाबा मावनायफ्रा जोंना 90 जौखोन्दोआ जाबाय होननानै जों फोरमायनो हायो। बे बेलायाव गिबियावनो बुंनो थांगोन जोङो गाबोननिफ्राय जोङो बुलुर बादायनाय जागोन। बेयाव मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बाहागो लाफैगोनखौ जोंनो फोरमायहरदों आरो मोननैसो हानजाया आफादनिफ्राय गेलेगोनखौ जोंनो फोरमायदों। आरो लोगोसे जोंहा दुरुं बोनाय जि हाबाफारि गोदोनिफ्रायनो जोङो बे हाबाफारिखौ लाबोगासिनो दङ। बे हाबाफारियाव गोबां सुबुङानो गोसो होनानै गेलेबोनायखौ जों नुदों आरो माहारियारि गाननाय जोमनायजों बेफोर गेलेनायखौ बाहागो लागोन होननानै जोङो सिगांनो फोसावबोनाय जादों आरो बाहागो लागिरिफ्राबो सिगांनिफ्रायनो बेफोर माहारियारि ड्रेसजों गाननाय जोमनायजों बेखौ बाहागो लाफैगोन होननानै जों मिजिंथिबावबाय। मानो होनोब्ला सिगांनिफ्रायनो बे हाबाफारिजों गोरोबनानै गेलेफैगासिनो दङ। बेखायनो जोंनि बर'नि माहारियारि जि गाननाय जोमनाय मोसानायखौ लानानै गासिबखौबो बेयाव फैनाय सुबुंफ्राबो जोंनि माहारियारि गाननाय जोमनायजों फैगोन बेखौ आं मिजिंथिबाय। बे हाबाफारियाव माबाफोर गोदान हाबाफारि लाफानाय जादों नामा? जोङो बे हाबाफारियाव जेबो गोदान गैथ'वा। सिगाङाव जेसेबां आयदा दंमोन बे आयदाखौनो जोङो एसे सोदांनानैबाबो जों मोजांसिन खालामनायखौ नाजादों आरो बाहागो लागिरिफ्राबो साबसिन बाहागो लागोन होननानै जों मिजिंथिबाय। आरो आं नैबे मिडियानि गेजेरजों आं फोरमायनो सानो गासिबो खौरां नायगिरिफ्रा जाहाथे जोंनि गाबोननिफ्राय जानो गोनां बे हाबाफारियाव गासैबो रायजो राजाया लैहोर लैहोर फैनानै जोंखौ मदद होफैयो एबा नैबे फोथारखौ समायना खालामफैयो बेखौ आं गिबियावनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि रायजो राजाखौ खावलायहरनाय थाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन।
बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-2026-133 9101 536360 700-2026-133 9101536360